नोंथांमोननि मबाइला गोमादों बा नोंथांमोननि मबाइला खावजादों, अब्ला नोंथांमोनहा जोंखौ सिनांगौ गैया। नोंथांमोनहा Gmail आइडिजों नोंथांमोननि मबाइलखौ नायनो हागोन। नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम, जाहाथे सोरबा मबाइल गोमाजानायफोरा नागिरनानै मोनो। भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोनहा क्रोम ब्राउजाराव थांदो, थांनानै सार्च खालामदो। फाइन्ड माय डिभाइस, आं लिंकखौ होगोन, नोंथांमोनहाबो थांनो हागोन। नोंथांमोननो एप्सखौबो नांगौबाथाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोनहा Gmailखौ आइडिखौ सेरनानै Gmailआव थांनानै नोंथांमोननि Gmail मबाइलाव जि गोमाजानाय मबाइलाव Gmail दं बेखौ सेलेक्ट खालामदो। नङाबा आरो गैयाबाथाय नोंथांमोनहा इमेलाव थांनानै लगइन खालामना लाग्रोयैनि उनाव बेहाय फैदो। बेहाय फैखांनायनि उनाव नोंथांमोनहा जि मबाइला गोमादों बिनि नामा ओंखारगोन आरो मा सिम बाहायदों बेयो ओंखारगोन आरो बेटारि पारसेन्टआ बेसे दं बेयो नुजागोन आरो नोंथांमोनहा साउन्डखौ गोमोनाबो नागिरनो हागोन। नोंथांमोनहा नै मेपआवबो नायनो हागोन लकेसनखौ। बे मेपनि लकेसना बारा मोजां जाया, ओंखायनोथ' नोंथांमोनहा बेखौ माबानाङा। मेपआव माबाया जेबो। नोंथांमोनहा मबाइलखौ गोमोनानै नागिरनोबाथाय बेहाय प्ले साउन्ड नुदों, नोंथांमोनहा बे प्ले साउन्डआव सेरनानै हो। प्ले साउन्डआव सेरना होबाथाय जि मबाइल नोंथांमोनहा रिंटन होदों बेयो गोमगोन। आंनाव गोमनाय बायदि जेरै आङो कपिराइट स्ट्राइक फैजानो गिनानै साउन्डखौ बन्द' खालामबाय। नोंथांमोनहाबो बेखौ नायदो आरो नोंथांमोनहा मबाइलखौ मेसेजनिल' दोननो थाखाय बेहाय सिकिउर डिभाइसआव सेर। बेनि उनाव नोंथांमोनहा बेहाय मा मेसेज हरनो सानो नोंथांमोनहा बेहाय सेर। मेसेजखौ टाइप खालामनानै बेहाय फन नाम्बार हो गाहायाव। नोंथांमोनहा जि नाम्बाराव फन हरजानो लुबैयो मबाइलखौ हरफिननोबाथाय बेहाय, ओमफ्राय नोंथांमोनहा नैहाय सिकिउर डिभाइसआव सेरना होदो। होमबानो बेहाय थांगोन नोंनाव मेसेजआ। नोंथांमोनहा मबाइलखौ मोनफिनाबाथाय जुदि बेबो बाहायनो हायि खालामोबाथाय मबाइलखौ, नोंथांमोनहा नै इरास डिभाइसआव सेर, ओमफ्राय इरास डिभाइसआव सेरदो। होमबानो नोंनिया इरास जाजोबगोन। नोंथांमोनहा ओमफ्राय मबाइलखौ मोनफिनोबाथाय खुलिफिनोबाथाय जि मबाइलाव जि Gmailआ लगइन जाना दं बेखौ लगइन खालामफिनबासो बियो अपेन जागोन, नङाबा जानाय नङा। नोंथांमोनहा भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव लिरहर आरो लोगोफोरनो हाजासे शेयार खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।